खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्रा गादा इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ एकदम नैबे गावदांदां मोखांखौ लानानै स्राय बरायहरलायबाय आरोखि दिनै गावदांदां जादों नालाय गावदांदां एकदम जों थांनो नागिरदों बिजनि नै आदा कथिनि फिरफिलियाव नेगासिनो आरोखि माबा मा होनोमोनलाय नैबे जामाइजोखौ माबा लिरनो होदों ओमफ्राय फेब्रुवारि बानामबो लिरनो रोङा नालाय आङो ओमफ्राय ससेयाव थाबथानानै थाबाय आरोखि देन्जारसो बारा इंलिसफोरखौ हास्लाबा बुजिबाबो हास्लाबा लिरनायफोरखौ बुजियो ओमफ्राय बानामफ्रा बोरै जागोन माबा थालांगोन नामा बिदि सानो आरो जोंबो एकदम माबायाव लेखायाव एकदम एक्सपार्टसो माने गारांखौल' खुनुरुखुम हानायबा लिरहोबाय आरो नैबे जामाइजोखौ दे गोसो होनानै नायनानै लिरदो थ' बिदिब्ला दा बिजनियाव लोगो हमबाय थानोसै बिजनियाव मा मा खामानि मावो एकदम रंबो लाबोनांगौ बेखौ थाखा जमा दोननांगौ थारमाने देनां 60 बोसोर जाबा 6,000 मोनगोन बेखायनो जमा दोनखानांगौ नोंसोर दोनखांबाय ओमफ्राय आरो बेखौ बिजनियाव जमा होनानै थालिगाव हैबावनांगौ थालिगाव हैखांबाय दा बुधबाराव थांसै जोङो थालिगाव ओमफ्राय बेखौनो हैनोसै अफिसाव थांनांगोन ना अफिसाव थांनानै जमा हैनांगौ दा बिदिब्ला जामाइजो बियोमोन आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालामदो ने ओं होनब्रा ओं होनब्रा दालाय बै मोनसे साइरि होननायाव बाबा होनग्रा थायोना ओं आरो होनफानो रोंलायलाङा मा बेफोरखौ एकदम दासो जाहांनाय नालाय आंबो बिसोर गोनाङाव खालामनो लाजियो होमबाबो बिदियाव जालिखाय बांद्राय लाजियानायखौ एसे दोनथ'नानै खालामबाय आरो एकदम फार्स्ट बुंजेननायखौ एसे लाजियो ओमफ्राय बिदिनो गाबोन एसे लाजिगादाव दिनै एसे लाजिगालांसिगोन आरो थ'दो बिजनियाव लोगो हमबाय थानो गारियानो नेनानै नै दासो आयौ थ' मानसिया हले सासेल' होननायाव बुरजा जाबायलै दा आंनो साहा लोंहाबा गबावगोन आदा पथिजोंसो गाखोबायमोन गाखोनानै दंगासिनो ओमफ्राय ओंखायनोथ' होनदां मानसिया बुरजा जाबाय नालाय दा साहाखौ आंजों लोंनांसिगोन नोंहासो लोङाखै दा आंलाय लोंनो लिंखादों नोंहासो लोङाखै दिनैनि दिनाबा हले लोङाबा गवालै हनै बालाय मावथिफ्रा दासो बेसर नायनो सोलाबदों माबा अबावबा थांनायावसो बेसर नायनो दालि नायनो मावथि ने कर्टआव साख्रि नागिरफैदों जोङो ने मा साख्रि मोनो एसे साख्रिफोर मोनो खोमा कर्टआव बिजनिनि कर्टआनो बेंकआव जाखांबाय बेंकआव हाबना फैबाय एबार माबा बायहैनोसै रं एरि बायहैनांगौ बायहैनोसै दाम दरायफैदोब्रा थिं दखानाव फैबाय जों नै लानोसै मोनसे थिं दखान नखले कि खबर होनदो फैगोनसो रायलायनाया देन्जारसो आंबो हास्रोयो गावनो आन्था एसे हास्रोयो आरो मालायनि आन्था नङाबाबो दखानिया जि मोजां रायलायबावदों थैखागोन न' होनो कालार लादों लगायगासिनो लगायलायबावनांगौसो आरोखि एकदम ओरैबायदि बेयाव गाखोनानै जाहैनोसै नामा दिनै सामाय न'आव एकदम नुहुरलायो जानो लिंहरगासिनो फैदो जाफैदो होननानै बेयाव लाबाय जों कालारखौ सिंनि मोनसे बाहेरानि मोनसे पचिमिटु एगला दखानि एटाव दखानि दाख्लैबो बिदाखौ माबा खालामनो होखांबावबायसो आं दाख्लैयो नों दंना गैयामोनलाय बेसिन लाबा वाशिंग बेसिन लाबाब्रा बेयाव लादोंना वाशिंग बेसिन लुसी लागत याकुरे तुम्हार दादा आसिल नाकी हाँ इंग्लिश ना विषय सेम हाँ सेम कौन किसे ये लाची itu बेलेग होसी तो एकी हुआ नहीं बेलेग होसी एकी हुआ नहीं तो kalar लगायनाया एखे जालायाखै माबोरै जाबोनांगौ नायनानै लायाबा दिगदार जासिगोन आंहा दख'ना दानो नागिरनायनि खुन्दुङा थोदेराखै लाहैनोसै आं र' नों थाथ'नो ना मानो आं हारसिं थांसै अबेसे दे बुस्थुआ गोमानांगौबा जुरिमाना दे बुस्थु तो हाराले जुरिमाना दिबा लागबो ना दे हुता दे एकदम हुता दे माइदि हुता र' साबा लागबो
नायनानै माबानोसै बागरगाव मोनफैलायबाय नै बागरगाव बाजाराव एसे हाबलांसै हाबाबा जायो सोरबा बे पारमानेन्ट बाजाराव एबसेन्ट जाबा माबा नाङो खना नाङो आयदै आं हाथायखौ देखेबथाला लाजिलायलाङो बारा गोबाव भिडिअ खालामबाय थानो बेखौनो ओरै नायदो नै बिजनिनिफ्राय फैनायफोरखौ बारा भिडिअ खालामबाय थानो हायासै एकदम नै हवाइट सिमेन्ट लाबोबाय कालार लाबोबाय नैबे न'निबो एकदम कालार होफिननो लाबोबाय आरो सानिखौल' लाबोग्रोबाय सिंफोरनिया उनाव जाबाय थासिगोन बे ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय बाय बाय एकदम भिडिअ खालामथाराखै आं दासान्दि खालामदोंबाबो इडिट खालामो आरो दोनो इडिट खालामो आरो दोनो ओमफ्राय आपल'ड होआखै आरो ओमफ्राय दिनैनिखौ होनोसै